Vlogging ni KG nursery लासै बिबो एक्सपार्ट जालांगोन लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो गम मोनगोन लोगोफोर गुड मर्निं दिनै अफिस गैया नालाय बेनिखाय बाजाराव थांनो ओंखारदों आं हारसिं थांगोन नायनोसै माबा माबि लायगोन पियास टियास जोबदों आरो बेखौनो लाबोनोसै आरो पार्कआ पुरा ग्रीन ग्रीन जालांबाय पुरा बिउटिफुल जादों आरो पार्कआ गोथां गोथां पुरा ओंखारजोब्बाय ना सानफ्रोमबो अखा हाबाय थादों आरो मैयाबो बहुत हादों अखा याव मैया कमसे कम 5 आवार्स अखा हादों बेयाव 10टासोनिफ्राय 3टासिम हाबाय दां आं अफिसाव थाबाय थानायावनो गम मोना आरो पुरा अखा हाबाय थादोंमोन आरो मोनफैबाय बेफोर लाबबाय लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव दासो नुजाबाय दा दिनै हासबेन्डआबो अफिस गैयाना उइकेन्ड बन्द ओंखायनो दासो एसे लेट आरो ओंखाम संनो थाखाय लाहार फाहार खालामबाय आरो इसिङाव बिथिंनि दालि माने बयल खालामनो होबाय सानफ्रोमबोथ' जों बिदिनो नानि बा फान्थाव बिलाथिनि बिदि गोखै रोसि जाबाय थायोना कारि टाइपनि दिनै दालियावनो आरो ज'नो नैबे मुसुर दालिजोंनो ना दिनै खनसेयावनो बानायगोन आरो ओरैनो इथिं नाबो सुनानै मोजाङै लाखाबाय मैयानो आं लाबोदोंमोन आरो मैया मोनाबिलियाव लाबोनानै सुनानै फ्रिजाव दोनखादोंमोन दा आरोबाव खेबसे सुना लाबाय दा बेखौ हालदै फोननानै एवनोसै आरो नाखौ दा नोंथांमोना बे दालिजों ना मोनजाफेरदोंना मोनजाफेराखैबा आं बेखौ मिथिया बाट जोङो बिदि मालाबा गेजेर गेजेर जायो आरो नाजों बिदि दालि ओंख्रि बे सबाइजोंथ' गोथाव मोनखायो बयबो जोंनि बर'फ्रा जाखायो बिदि बे हा सबाइजों ना जायोना गोथाव जायो बेबायदिनो आरो बे मुसुर दालिफोरजोंबो मालाबा ना जाबाथाय गोथाव जायो आरो ओंखायनो गोबाव जाबायमोन आरो जायैया बिदि जों गेजेर गेजेर जायो आरो मालाबा आद्रा बे नानि खर'आ थालांबाथाय आरो नानि खर'खौबो बिदि दालियाव होनानै बानायखायो आरो दा लोगोफोर आं माने बानायनोसै आरो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर आरो मा संगोनथाय आरो मिथिया आरो दा आरो जेबो भाजा भुजा माबा आलु भाजासो एवो नामा एसे आलु भाजा एवगोनदां दाबो जेबो प्लेन खालामाखै आरो दा नायनोसै लासै मा संनाय जायो बेखौथ' फिक्स खालामखाबाय दालिजों ना संगोन होननानै दा बाखि मा संगोन नायनोसै आरो दा जोहोलावखौबो एसे सोंहैनोसै आरो हेल' मिस्टार मा संनांगौ दालि ओमफ्राय जेबो गैया माथो अमा बेदरबो दङ अमा बेदर जाया दिनै अनलि नादों दालि जागोन आलु फ्राय अके देन दिनै नायखो गोबाव साननि उनाव आं माने बाजाराव फाथायहरदोंमोन आरो मैयाथ' आं थांदोंमोन मोनाबिलियाव बाजाराव खिन्थु आं बे फान्थाव ओमफ्राय आरो बेखौ मा होनोमोनलाय बानलु दुन्दिया आरो पियासबो खम दंमोन लाबोनो बावदोंमोन आरो ओंखायनो दिनै दुन्दिया दाम 50 ग्रामसआवनो 20 टाका इस्निल' मोनो ओमफ्राय थाब रानलाङो एन्ड सरि गाइस आं बिनि बायसा पाब्लिक स्पिकार नङा बेनिखाय पाब्लिकनि सिगाङाव ब्लग खालामनो माय कनफिडेन्स गैया आरो दहाय नों माजेबो रायलायाखै पाब्लिकआव रायलायाखै अनलि थांनायाव आरो फैनायाव रेकर्डिं खालामदों नाय लोगोफोर दाबो इमप्रुभ खालामनो हायाखै बिथाङा जेबो नङा ना लासै इमप्रुभ खालामगोन आं बेखौ होनदों आरो नङाबा बेखौ थांनो आं फाथायहरामोन नोंथ' दाबो माने मानसिनि सिगाङाव एसे नों माने केमेरा कनसियास जाना थायो दाबो नों केमेरानि सिगाङाव बारा मानसि थाबाथाय फेस खालामनो रोङा देलाय नों दिनै गप्र'खौ लांनानै नोङो माने बाजार खालामहैदो होननानै आं हानाय नङा बिदि जालायलायो हागोन दे जेबो नङा बिदि होननानै आं बेखौ बोलो होदों आरो एसे जस होदों आरो एसे बिदि नारै गासिबो मानसियाथ' एखे नङाना जिखि जाया बि जि खामानिखौ मावनो हाया आंथ' बे खामानिखौ मावनो हायाना दा ओंखायनो बयबो मानसिया एखे जानो हायाना ओंखायनो आरो जेबो नङा दा आं जेरैबायदि पेक रायलायनो हायो गासैबो मानसियाथ' बिदि रायलायनो हायाना दा ओंखायनो आरो थेवबाबो बेखौ दा आं एसे माने मा होनो क्लास होगासिनो आरो
आं दासो केजि नार्सारियाव दङ ब्लगिंनि केजि नार्सारियाव दासो लासै लासै बिबो एक्सपार्ट जालांगोन लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो गम मोनगोन ओरैनो लोगोफोर थावा गुदुं जाबाय दा नाखौ एवनोसै आरो आं सानफ्रोमबो बिदि ना एवबाथाय फार्स्टआवनो बे नानि खर'खौ होखायो आरो नानि खर'जों ओमफ्राय आरो बिनि लानजायखौ होयो आरो बे नांथाबाबो आरो जेबो जाया आरो नांथाया गुदुं जाबाथाय नोंथांमोना बिदिनो ना फ्राय खालामबाथाय माखो फार्स्टआव होयो लोगोफोर खोन्थाहरलाय थावा आलौदों मेगनाव आं फार्स्टआव बिदिनो ना फ्राय खालामबाथाय आरो सानफ्रोमबो फार्स्टआव खर' होयो ओमफ्राय आरो खर'जों जमानो बे लानजायखौ होयो आरो नोंथांमोना एवबाथाय माखो होयो लोगोफोर खोन्थाबानो जाबाय आं मेगनखौ खुलिनो हायाखै आलौदों थावा बेग आलु ओरैनो लोगोफोर आं नायलाय फ्रिजखौ डिफ्रस्ट खालामदोंमोन बिदिनो आरो सप्तासे बा सप्तानैनि गेजेर जि बरफ जमा जाना थायोना अब्ला बिदि डिफ्रस्ट खालामबाथाय बिदिबो आं खालामो नङाब्ला पुरा फ्रिजा बरफजों जमा जाना थायो आरो बे गोजौनि माबायाव थालायाव अब्लाथाय बे बुस्थुफोराबो एकदम बरफ जाना थायोना ओंखायनो बिदि गेजेर आं बिदि डिफ्रस्ट खालामना होयो आरो सोरनिबा फ्रिजफोरखौ आं मालाबा भिडिअफोरखौ नायबा नुयो आरो एकदम बे थालायाव जि बरफ जमा जाना थायो ओंखायनो आं बिदिखौ मोजां मोना ओंखायनो जि एसे जमा जाबानो नायना बिनि पुरा खालि दा बरफ दंमोन ना जमा जानानै पुरा गैया जालांबाय आरो नैबे सुइचखौ बिदि डिफ्रस्ट खालामबाय बिदि नारना होनांगौ आरो जेब्लानाखि बे खालि जागोन ना बरफा अब्लानो अट'मेटिकेलि गावनो सिङाव थांनाय सुइचआनो साथिं बिदि ओंखारबोगोन आरो इयो लोगोफोर आं नाफोरखौ सब एवखांबाय थावा गुदुं जादोंमोन आरो बिदि आवगायावनो ना एवनाय थावना जारे मस्लाखौ होनोसै दा लोगोफोर आं नैबे टमाटरखौबो होनोसै आरो बे टमाटरा गलिबासो दालिखौ होगोन दा बिदिनो एसे सम एवबाय थानोसै आरो लोगोफोर दा आं नैबेहाय संख्रि आरो एसे हालदैबो होबाय अलरेडि आं दालियावनो एसे संख्रि आरो एसे हालदै होखादोंमोन आरो बयल खालामनायाव खम होदोंमोन थेवबाबो दा ओंखायनो एसे बेहाय होबाय आरो नांनायखिनि दा बिदि टमेट'आबो गलिलांबाय दा दालिखौ होनो हागोन आरो दालिखौ होनोसै लोगोफोर गथा जाना दंना दा दै होनांसिगोन आरो बेहाय बिदि कालार जाबाथाय जि मोजां मोनो आं दालिफोरनि कालारा बिदि जाबाथाय गोजा गोमो टमाटरजों गोजा जाबाय दायनै नानि खर'खौ होनोसै लोगोफोर नानि खर' मोनसे ओमफ्राय ना मोननै पिस होनोसै आरो सानै मानसिनि मोननै पिस लोगोफोर जोंना ओंखामा रेडि जाबाय लान्चखौ दा जानोसै आरो जोंनि लान्चआव दिनै संदों ओमफ्राय नानि खर' दं दालि ओमफ्राय बिथिं दोङो आलु एन्ड ना बिदै नानि बिबु ना बिदै फ्राय आलु दं नानि खर' सोरनि खर' सोर जायो नानि खर'जों जायो नानि खर'आ सबसे टेस्टि ना सिम्पलै जानोसै आरो बेबायसानो जानो मोजां मोनो आरो सानफ्रोमबो फ्राइड जाबाय थाबा माहाय कनस्टिपेसन जायोना बेनिखायनो बेबायसा सिम्पोल जायो आरो सिम्पोल जाबा माहाय उदैयाबो मोजां थायो बेनिखायनो दिनै सिम्पोलखौनो जानोसै आरो नाहाय सिम्पोल आरो बेदरबाथाय एसे माबा कमप्लेक्स नङा जोंनि ओजानि मानसिफ्रा बिदिनो ना होनबाथ' बे भेजिटेबल्सआवनो काउन्ट खालामो आरो नाखौ भेजिटेरियान फुड होननानै बुंखायो नाखौ बेदर थाबासो बे नन भेजिटेरियान होननानै कनसिडार खालामो आरो दा लोगोफोर जोङो जानोसै ओंखाम जाना लानोसै बेनिफ्राय लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोनखौ लोगोफोर आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव दासो नुजाफिनबाय ओंखाम जाखांनानै एसे उन्दुदोंमोन आरो दा आरो मोनाबिलि जाबाय दा 6टा जाबाय आरो 6टा नायलाय 6टा जाबाय एफा दिनैबो सान्दुं गोसाथार आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' दाख्लैनि माने मोनसे भिडिअ नुदोंनो जानो हागौ
बे वाटारमेलननि फिथाइ थाइदोंमोन ना बेखौनो आं पटल होननानै खादोंमोन दा आरोबाव बे जि माने लामनायाव आरो जि फोराननायाव नुबाय आरोबाव थाइसे थाइदों आरो नोंथांमोनखौ देखायनोसै आं ओरैनो बोरो दाख्लै दिनैसो नुबाय आरो ओरैनो आरोबाव एबार लाखियो आरो लोगोफोर ओरैनो नुदोंना नैबे थाइसे थाइदों आरो ओरैनो बिबारबो इथिं बारगासिनो आरो थाइबा आरो मोजां आरो मोनजागोन ना मोनजाया मोनजागोन एबार आं दांनो होनाय नङा ना एम्फौआ जायाबा मोनजागोन आरो ओरैनो लोगोफोर आं दा इथिं साहा फुदुंगासिनो आरो इथिं बुटनि दालि साना दालिबो बयल खालामगासिनो आरो मोनायाव जानो मा होनो सोर होननानै सोंलाय लोगोफोर आरोबाव खबर फैबाय बिसोरनि अफिसाव आरो सोरबा पजिटिभ मोनदोंनो आरो एफा गोबाव गैयामोन आरो फार्स्ट जेब्लानाखि अफिस खुलिदोंमोन ना एप्रिलावमोन ना मेआवमोन ना फार्स्ट जेब्ला अफिस खुलिदोंमोन लकडाउननि उनाव मेआव अब्लाल' पजिटिभ मोनदोंमोन आरो बिनि उनाव जुन जुलाइ आगष्ट सासेबो गैयामोन आरो दा सोरबा सिनियरा मेसेज होदोंमोन आरो दा जेखिजाया दाबाबो जेनेबा मोजाङै बयबो केयारफुल थाबानो जागोन आरो अफिसखौथ' सेनिटाइज खालामखागोन साननै बिदि बन्द' होखागोन जेनेबा दा इनि साहा लोंनोसै आं इनि बिस्कुट लाबाय बे जाबाय आंनि बिस्कुट 50-50 मास्का सास्का I hate this biscuit आं नैबे बिस्कुटखौ एसेबो मोजां मोनथ्रा न'आव जों ओरैबायदि जाबायना बे बिस्कुटखौ न'आव जायै अहाजासो जानानै दा बे बिस्कुटखौ नुबानो आंहा बिदि खर' गिदिङो बिसोरो मा हौवाफ्रा फुटबल गेलेगासिनोमोन बिसोरनि बला मा गोमाबाय नामा जों दिनै एसे बिदिनो दा मोनाबिलियाव पार्कआव थांनानै जिरायहैनाय खोथामोन आरो दा बे हाव गरम जादों ओंखायनो थाङा आरो बाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नुदोंना माने बिसोरो मालाय बे न'खौ बारनानै आरो बे न'खौ बारनानै आरो बे नेक्स्ट न'आव ओरैनो बेलकनियाव मालाय बिसोरा टाबावनो बिदि बे थालिर बिफां गायना होदों आरो जिखि जाया फुजा होनो खोमा आरो फिसा बिदि थालिर बिफां जोंनि बे नेक्स्ट न'खराव आरो बेलकनियाव बिसोरो टाबाव जेरैबायदि बिबार फुलिखौ बिदि गायोना बेबायदि फिसानो बिदि थालिर बिफां टाबाव गायनो होदों आरो बारा देराखै फिसा बे फिसा केटेगरिया जागोन आरो फिसा टाइपनि दङ आरो बिदि फिसा मोनोना बेखौ आरो आंहा एक्सारसाइज खालामनो खालामबाय माथो जि खालि नों न'आव थायो आंहा बे खालि मिस जायो एक्सारसाइज सानसे गेम मोनाबा माबा गैया रेस्ट लानांगौ सानफ्रोमबो एक्सारसाइज खालामबा मोजां जाया